Everyone, गासिखौबो खुलुमबाय. Good morning गासिखौबो आरोना फुंनि ओरैबायदि सारिथायावनो सिखारनानै दिनै बुधबार ना बाजारावहाय थांनो नागिरदों आरोना ओंखायनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय बानायनाय जाबाय आरोना आङो दिनैहाय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय इन्टारेस्ट मोनोबा ओरैबायदि गोजांदों आरोना फुङाव दोनोथ' सिखारखायासिन जेबो खामानि गैया नालाय फुङाव सिखारनायनि हुदाबो गैया स' दिनैहाय सिखारदों ओंखायनो ब्लगखौ फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामदों आरोना आं दायो लामा दङ आरोना थांगासिनो बास गाखोनो थाखाय बड'लेण्डजोंहाय उदालगुरिसिम थांसै आरो दायो थांगासिनो हारसिंनो ओरैबायदि थान्दा गुसु ओंखारदों थांबाय थादों बिदिब्ला आं नोंथांमोननोबो शेयार खालामलांबाय थागोन आरोना नोंथांमोना नायलांबाय था थांगासिनो हारसिंहाय ओरैबायदि खोमसि आरोना दहायसो बांसिन खोमसिमोन फैबाय स्रां जाबोनाय मोनबाय फैयो बाहाय स्रां जाबोदों दिनैसो फार्स्ट टाइम हारसिं बिदि फुङाव थाबायफेरदों आरोना माने दिनैसो फार्स्ट टाइम बेबायदि हारसिं थाबायफेरदों आरोना मर्निं हारसिंनो रावबो गैया ओरैबायदि थांनांदों थांगासिनो आङो दायो गामिनिफ्राय शेयार खालामलांबाय थागोन आरोना जि हायो माने बाजारावहाय दख'ना फानगोन आरोना आब'नि दखानावहाय थाहैगोन आरोना आं दिनैहाय बेखायनो फुङाव सिखारदों दायो आङो माने तिनालि मोनहैनानै बास नेदों आरोना नै खारथ'वाखैमोन आरो बाहेरायावनो जिरायना थाथ'दोंमोन आङो बड'लेण्डजोंहाय थांगोन उदालगुरिसिम नेगासिनो दायो नै गारिया खारबाय आंहा दा थांगासिनो आङो उदालगुरि बाजारावहाय दख'ना फाननोहाय दिनैहाय बेपारि जादों आरोना आङो नोंथांमोना नायलांबाय थादों माने गारिबो गाखोनो हायाना ओंखायनो आं चुपचाप थांगासिनो आरोना गारियाव ससे भिडिअ लालांबाय आरोना थांबाय थानायखौनो ओरैबायदि माने गोबां ओंखारो आरोना आङो बेखायनो हारलाबो खालामनो हाया मबाइलबो नायलांबाय थानो हाया दसे नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै भिडिअखौ आं मबाइल नायनो हायाबा भिडिअखौहाय खालामनाय जाबाय ट्रेन स्टेशनथिं हायबाय आरोना ओरै बारस'लांसै आरोना आङो बाजारावहाय बासनिफ्राय ओंखारनानै फैबाय थांबाय थानोसै दायो बाजार बेनो जोंहानि दख'ना दखान दासो खुलिहांदों दखानाव दङ मोजां दख'नानि दखानावहाय जिरायनानै थादों आर'नाइ दख'ना ओमफ्राय नैबे गोदान डिजाइन कालार दं पार्पलबो दं जि हारि फानखांनानै दायो थांफैनोसै आरोना न'आवहाय नै ओरैबायदि ट्रेन फैदोंमोन लामायानो हाजार गोलावखा गारिफ्रानो थांग'नो हायाखै बाजारनिफ्राय दायो थांसै न'आवहाय गारिया फैदों मोनसै
गोलावखा थांग'नो मोनाखै दायो टाउननिफ्राय फैबाय पुरा खोमसि फैखाबाय आरोना फैनायावनो गारि नेनानै दायो 7 जाफैलायबाय आरोना न'आव हायनानैहाय आं भिडिअबो लाबोबाय थायासै खोमसि खोमलाव आरो माथो लाबाय थानो होननानै आं भिडिअबो लाबाय थायासै दिनैनि भिडिअ माबायदि जागोन मिथिला आरोना आजका माने फाननाय दख'नाफोरसो फानहैदोंमोनलाय आङो माने भिडिअ लानोबो सोर लानो आरोना ओरैबायदि क्रिसमासनि दिनै वेडनेसडे नेक्स्ट वेडनेसडे लास्ट बाजारना ओरैबायदि मानसिमोन आरोना माने मबाइलबो दांबाय थानो हाया माने ओरैबायदि मानसि दख'ना बायफैदों मादों मबाइल नायबाय थाबाबो ओरैबायदि कास्टमार हायदों आरो बरदिन सिजोनावथ' आरो दख'ना हारि गोमायो बेखायनो बाङाय साबधानाव थानो गोनां जायो आरोना स' दायो हायबाय उदालगुरिनिफ्राय लास्ट गारि हमनानैहाय खोमसिबोखाबाय आरोना बेनिखायनो भिडिअबो आं लायासै दिनैनि ओरैनो ससे भिडिअ माबायदि जाखो नोंथांमोना नायनानै खोन्थाहरदो आरो आजका भिडिअ लाबाय आरोना दिनैहाय आजका जाबाय बिदिया दायो गोजांबाय आथिं आखाइ सुनानै दुगैनोथ' हायासै आं ओरैबायदि थान्दा आथिं आखाइ सुबाय आथिं आखाइ सुनानै दायो अर सायदों आरोना अर सायनानै दा ओंखाम जानोसै ओरैबायदि ओंखाम उखैबाय आरोना मेंसोबायबो मेंबाय दायो ओंखाम आरि जाखांनानै दसे अर सायनानै उन्दुलायनोसै आरोना उन्दुनोसै बिदिब्ला दिनै भिडिअ माबायदि जाखो थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय बिदिब्ला बाय बाय